हांमाजों जोबनाय दोंसे सल'। सान फैसालि हाबनाय उनाव मोनफ्रोम हांखोखौ स्क्रिनाव नुनो गिथावना मोनदोंमोन। बेनिफ्राय खोमसिनि बान्दोआ जोबोद अननायजों गोबाना लादों। मोनफ्रोम बुब्लिया गिथावथावब्लाबो अखाफोर आरो हाथरखिनि मिनिनायजों मोनसे मोजां मोदोमफ्रु मोन्दांथिफोरा सोलेराव बिलिरनानै होफैदोंमोन। बारलांनाय गोबां मायथाइफोरनि गोथां सावगारिनि फैसालिफोरा खाबु लायै लायै गोरबो मोनसेनि सायाव अयथासारि खालामदों। थासारि नायनानै सुइसाइड खालामनायनि उनाव आसि गोथैफोरा मानरंफैफिनदों माथावरि गाखोनानै। मेथाइ रोजाबनाय लंथं आइजोफोरनि गेसाव मोदोमनाया फोलेरारि जोनोमनि मोनसे गिदिर आगान थांखिफिनहोदोंमोन। गोबावनिफ्राय गोबावसिन, गोबाव, जोबोद गोबाव, बिनिफ्राय खोमसिनि लोगो जाजासिम। जिबौ मोनग्लोबनाय थं गैयै लामा गेजेराव गसंथेयो मोनसे खर' गैयै सायखं, जाय थांखिनाय मोनफ्रोम मिजिंनि गोथार फाइलिखौ फोसाबो। बेनिफ्राय गोथै सहनि पस्टमर्टम रिपर्टजों गावनि गोसोथोनाय बिबारफोरनि मोदोमनाय लायो। नंगौ, समा आग्लायनानै दंथारो बिनियाव। बेजे गोनां सालायजों गिर्जानि घन्टा दामनानै गंसे गोसोम बादायलायनाय खेलानि जगार खालामो बुहुमाव। हाजो थिखिनिफोरा बान्दा बायदि थं थं गसंनानै सिरि थायो। संदाननाय रादाब फोसावनो ग्रिड जनानै दं। बे मोखांफोरा माब्रै गले गले स्क्रिनाव नुजाफैयो? एखुथिया सावगारि गोदोनायाव आलायनानै माब्रै आखाइ खबनो हायबावो? गुबुननि जेननाय मिनि मिनि मांखर नेनानै थानाय जिउमानि सिनायथि बेसे गोजानाव?